एम.ए. पास, बि.ए. पास जानाय फरायसाफोरा गावसोरनो जगाजग लाफैदों जे बिटिसिखौ बासायनो नांगोन, बिटिसिया जोंनि देश, बिटिसिया जोंनि देश होननानै बिटिसिखौ बासायनो नांगोन होनदों। दा बिथांमोना फरायफुनाय रावबो गैया। सोरबा एम.ए. पास जानाय, सोरबा बि.ए. पास जानाय, क'क्राझार गभर्नमेन्ट कलेजनिफ्राय पास जानाय, बरमा कलेजनिफ्राय पास जानाय, बड'लेण्ड इउनिभारसिटिनिफ्राय पास आउट जाजोबनाय गोजा, जे भारतनि संबिधाना इउनिभार्सेल एडाल्ट फ्रान्सिस, जाय 18 बोसोर जायो बेनो भट होनाय मोन्थाय दङ। 18 बोसोर जानायनि उनाव गारि लाइसेन्सबो मोनो, गावहा नोङो मा होनो साननो हानाय केपासिटिया जायो। दा बिथांमोना सब 18 बोसोर बारजोबनाय, बि.ए. पास, एम.ए. पास गोजा। दा बै फरायसाफोरा बुंफैदों जे दिनै बड'लेण्ड इउनिभारसिटियाव फरायनानै पास जाबाय, दिनै सिआइटिआव फरायनानै पास जाबाय, बिनेस्वर ब्रह्म इन्जिनियारिं कलेजाव फरायनानै पास जाबाय। दा सिआइटिखौ सोर लुदों होनदों? हाग्रामा महिलारि सार सिआइटिखौ लुनाय, बड'लेण्ड इउनिभारसिटिखौ हाग्रामा महिलारि सार लुनाय, बिनेस्वर ब्रह्म इन्जिनियारिं कलेजखौ हाग्रामा महिलारि सार लुनाय, प्रमद बर' लुनायथ' गैया। दा बिथांमोना बुंदों हाग्रामा महिलारि सार लुनाय इउनिभारसिटियाव फरायनानै गियान मोनबाय, मा होनो एम.ए. पास जाबाय, हाग्रामा महिलारि सार लुनाय सिआइटिआव फरायनानै बिथांमोना ग्रेजुवेट जाबाय। दा दिनै हाग्रामा महिलारि सारा गावसोरनो फरायनो परिबेस मोनसे होदों। दा ओंखायनो हाग्रामा महिलारि सार लुनाय इउनिभारसिटियाव फरायनानै, कलेजाव फरायनानै, मा होनो इन्जिनियारिं कलेजाव फरायनानै दा हाग्रामा महिलारि सारनि जानानै खोथा बुंनो नांगौ, हाग्रामा महिलारि सारासो जोंनो लुनानै होदों होनदों। प्रमद बर'आ लुनानै होनाय जेबो गैया होनदों। दा प्रमद बर'आ लुनानै होनाय इउनिभारसिटि दंबा हयथ' प्रमद बर'जों थांगौमोन खोमा। फेरेंगा लुनानै होनाय जुदि इन्जिनियारिं कलेज दंबा फेरेंगाजों थांगौमोन खोमा। दिनै हाग्रामा सार, खाम्फा सारजों मानो लोब लोब फैदों? मानो होनबा बे इडुकेसन इनस्टिटिउसनफ्रा बिथांमोना लुजोबनाय गोजा। दा ओंखायनो बै सेंग्रा सिख्लाफ्रानो गावसोरनो बुजिनानै बि.ए. पास जानाय, एम.ए. पास जाखांनानै बिथांमोना गावसोरनो गोसो जानानै फैदों। दा बाव सोरबा भारतनि संबिधानखौनो जुदि बोख्लायनानै सोरबा जुदि जबरजस्ति बुंनो सानोब्ला बिथांमोननि खोथा। दा बिथांमोनजों थाङाखै, बिथांमोनजों थांबा बिथांमोना गोजोननाय थागौमोन खोमा। नाथाय फरायसाफ्राबो बुंदों जे हाग्रामा महिलारि सारा बड'लेण्ड इउनिभारसिटिखौ लुनाय, सिआइटिखौ लुनाय, बिनेस्वर ब्रह्म इन्जिनियारिं कलेजखौ लुनाय, बिथांमोन लुनाय इउनिभारसिटियाव फरायखांनानै बिथांमोननि सायाव सेन्टिमेन्ट दं, माया मोजां माया गाज्रि फरायसाफोरा साननो हानाय केपासिटि दं। ओंखायनो बिथांमोननि नोजोराव प्रमद बर'आ रायजो राजानि खामानि जानानै खामानि मावाखै। प्रमद बर'नि गेजेरजों इउपिपिएलजों बिथांमोननि फिउचारा सेफटि नङा, बिथांमोननि लाइफआ सेफटि नङा। ओंखायनो गावसोरनि लाइफआबो सेफटि जानो नांगोन, देशआबो बासायनो नांगोन। ओंखायनो बिपिएफ दोलोआव बिथांमोना फैदों। आरो मोजां गाज्रिखौ साननो हानाय बै फरायसाफ्रा फुल मा होनो बिथांमोना फ्रिडम दङ। आरो बेखौनो भारतनि संबिधान आरो बिनि थाखायनोथ' इण्डिया डेम'क्रेसि, इण्डियान कनस्टिटिउसना बिउटि अफ the मा होनो डेम'क्रेसियाव बेनो मोनसे बिउटि, नङा होमबा? बेनो मोनसे समायना, सबहाबो साननो हानाय, बिजिरनो हानाय मोनथाया दङ। ओंखायनो बे फरायसाफोराबो बिथांमोना साननो हानाय, बिथांमोना बुजिनो हानाय आरो बिथांमोना ओंखायनो बिपिएफ दोलोआव फैदों। आरो बिथांमोना बिपिएफ दोलोआव फैनानै मोजाङानो मावदों। आरो नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों आं बेखौनो खावलायनो लुबैयो, सोरबा सोरबा जुदि लिडार जानो सानो, समाजनि खामानि मावनो सानो, हारिनि खामानि मावनो सानो, नोंहा जुदि गोजान गोजान खुनु न'खराव लिडार गैया, नों जुदि गावखौनो हारसिं सानोब्ला नोंजों हाग्रामा महिलारि सार दङ, हाग्रामा महिलारि सार, खाम्फा बरगयारि सार बिथांमोना दङ। नों जुदि लिडार जानो लुबैयो, नों जुदि ओनसोलखौ डेभेलपमेन्ट खालामनो लुबैयो, नों जुदि ओनसोलनि मोजां समाजनि खामानि मावनो लुबैयो, बिपिएफ दोलोआव जगाजग खालाम। आरो नोंजों आंजों मिलायनानै बिटिसिखौ बासायनो नांगोन। बिटिसिया प्रमद बर'मोननि आखायाव थायोब्ला बिटिसिया दंस'सो जालांगोन, इउपिपिएलनि आखायाव थायोबा बिटिसिया दंस' जालांगोन। बे जोंनि देश, देश बासायनांगोन। प्रमद बर' हटाओ, देश बचाओ, प्रमद बर' हटाओ, बिटिसि बचाओ। बे स्ल'गानखौ मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सार होदों। आरो बे स्ल'गाननि गेजेरजोंनो गोबां सेंग्रा सिख्लाफ्रा बोदोर जानानै हाग्रामा महिलारि सारजों बाहागो लाफैदों।